ग्रेभिखौ लुग्रोबाय। नै जोंहा दिनै थास' बिबारजों अमा बेदर गोरान जागोन। सायनोसै आंखौ। अमा बेदर गोरानजों थास' बिबार। सायखांबाय आङो, बानायसै एबार। हाखांबाय आंहा नै रुनानै लाग्रोनोसै आं। एवफाबाथ' बिराद मोजां जायो, गोथावसिन जायो। ओमफ्राय आं गेस खरस थाङो, मानो नालाय। ओमफ्राय रुबा माना, ओंखायनो आं रुनानै लाग्रोयो आरो। नै थास'खौ रुनायसै, बानलु गोरान हरबाय आं सुनायखौ देखायबाय थायाखिसै नै थास'खौ, माने भिडिअ'आ गोलाव जायो नालाय। रायजोफ्रा नायनो बायो बारा गोलावबाबो, बेनिखायनो आं नै रुसिगोन थास' बिबारखौ। साराय जानबाय, बेदर एवना लानोसै बेयाव। साराया दुंबाय नै, सारायखौ जा गुदुं खालायना लाखानांगौ, नङाबा बेदरा सिथाबो। थाव होबाय, बेदर गोरान थास' बिबारजों संगोन। सामब्राम, साबसिन एवगोन आं, माने बेदर गोराना सिङाव थांसो हाबनो नागिरा। दायो बुरजा होला आं, साबसिननोसै। खोबहाबना दोननानै सामब्राम गुफुर देना लाखाबाय, मस्ला मिट मस्ला सामब्राम मोनहांबाय, बे सामब्राम मोनबानो आं थास' बिबारखौ होनोसै। एसे होबाय बेदरा मोनबाय, एवनाया जाबाय आंना। बल होनोसै आं। बल होबायथाय, बलनि दै रानबायथाय आङो दै होला आरोना। एवनाया जाबाय, बल होनोसै। दै एसे फिसा जाबाय, फोजोबनाय एवना खांनायनि उनावसो। एवनाया जाबाय नै आंना, मोनबाय, मोजां मोनबाय। थास' बिबारा रुना लाखादोंमोन नालाय, बेखौ आं बेदराव होनोसै। लाखादोंमोन आं, होनोसै थास' बिबाराव।
मैथा एसे एनै बेखौ होनोसै थास' बिबाराव मैथा होबा एसे मोजां जायो जाबाय दाउजों बहल आंनानै थास' बिबारा जाबाय बिराद मोजां जाबाय लाब्रा संबाय दिनै बाथोन दिनैनि रेसिपिया जोंना बेनो थास' बिबारजों अमा बेदर गोरान बहलजों दाउ वेलकम बैक टू रिटर्न फुडीज खुलुमबाय रायजोफोर दिनैनि भिडिअ'आव आं जागोन थास' बिबारजों अमा गोरान ओमफ्राय आरोबाव दाउजों बहल स' बेनो दिनैनि ओंख्रिया रायजोफोर स' I'll start eating you enjoy watching thank you God for the food दा आं जानोसै रायजोफोर बहलजों दाउजों होख्लायगोनसै फार्स्ट ग्रेभिखौ लुग्रोबाय जानोसै रायजोफोर बरिया गोदैल'खा बहला लास्ट भिडिअखौ सोर नायदों बानलु किं चिलि जाना आं मा जाया नोंसोरो सोरबाफोर नायाखैबा डिसक्रिप्शनाव लिंक दं नाहै आचार थाइजौनि आचार मिलौजोबखादों ओंख्रिया
एबार थास' बिबारखौ जानोसै मेन डिशखौ नै थास' बिबारजों अमा गोरान मेजेमनि बे राइजोफोर नुनाय नंला थास' बिबारा बरिया थास' बिबार जानो गोथाव मोनो कमेन्ट खालाम बिराद गोथाव जाखादों राइजोफोर थास' बिबारा मिलौजोबखायो थेंक इउ राइजोफोर भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय थाबैनो आंनिखौ 3K साबस्क्राइब खालामना होदो थेंक इउ